Good morning, लोगोफोर. फैबाय थानाय 25 अर्थात 25 मार्चआव अमा आबादनि ट्रेनिं जागोन. पिग फार्मिंनि ट्रेनिं. जायफोरा गोसो गुदुं नोंथांमोना फन खालामनो हागोन आरो ट्रेनिं लाफैनो हागोन. आङो स्क्रिनाव जितु कन्टेक्ट नम्बर होदों बेवहायनो फन खालामनो हागोन. सार्टिफिकेट होनाय जागोन. ट्रेनिंआ सानसेनि. डक्टर फैगोन नोंथांमोनखौ फोरोंगोन. नोंथांमोना माखासे अमानि बिथिं कुइसन खालामनो हागोन. अमा आबादखौ खालामनानै फैसा मोनमारनो जुदि लुबैदोंब्ला जोङो अमानो भेक्सिन होनायनि सोमोन्दै मिथिनांगौ थायो. अमानो डिवार्मिं खालामनायनि सोमोन्दै मिथिनांगौ थायो. अर्थात पिलुनि मुलि जोङो मिथिनांगौ थायो. अमानो बोरै दाना होनांगौ. मेन बुस्थुआनो जाहोनायनि सायाव सोनारगोन. मोजां अमानो दाना होनो हायोबानो बेमार आजाराबो देहाखौ एसेबां गोरलै नारसिननो हाया. स' भेक्सिनेसन बोरै होनांगौ, डिवार्मिं बोरै खालामनांगौ, खायद बोरै जाहोनांगौ आरो माबायदि खायदखौ जाहोनांगौ गासै खोथाखौ नोंथांमोननो फैबाय थानाय 25 तारिखआव नैबे मार्चनिनो 25 तारिखआव नोंथांमोना फैनानै ट्रेनिं लानो हागोन. आरो बेनि प्रसेसा जाहैबाय नोंथांमोना नैबे आंनि फार्मासियाव भेटेनारि क्लिनिकआव नोंथांमोना 20 तारिखनि सिगाङावहाय आधार कार्ड होफैबानो जाबाय. आधार कार्डजों लोगोसे नोंथाङा बे जेरेक्स कपियावहाय माने मबाइल नाम्बार होफाबानो जाबाय. जाहाथे कनफार्म जाथारो जे नों बे ट्रेनिंखौ लाफैगोन. मानोना मोनसे सिट लिमिट दङ. गासै 50 जन मानसिनि बेवहाय ट्रेनिं जागोन. 50 जन लागोन. बेखायनो जाहाथे लेट जानाङाथों ओंखायनो नोंथांमोना थाबनो जगाजग खालाम. बावगारनो नाङा दिनैनि तारिखआव मोनफ्रोमबो फाइनान्सियेल हेल्पनि सायाव जुदि खोथा सावरायोबा सार्टिफिकेट नांगौ जायो. आरो सार्टिफिकेटखौ एसेबां गोरलै मोना. कम्पिउटार जुदि सार्टिफिकेट नांगौबा नोंथाङा बबेबा मोनसे इनस्टिट्युटआव बायनानै मोनो. नाथाय एनिमेल सेक्टरनि सार्टिफिकेटखौ बिदि मोना. स' नोंथाङा लानो होनबाबो मोना जायखिजाया समावहाय. दा खाफाल मोजां बेनो जे जोंनि डिमाकुसि ओनसोलावहाय नैबे आंनि भेटेनारि क्लिनिकनि लांगोनायावनो मोनसे अमानि ट्रेनिं जागोन. सार्टिफिकेट होनाय जागोन. डक्टर फैगोन. एसेनोसै.